Hey guys, Khambai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। So दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोङो खावलाया बांद्राय गोजा गोजा जाबाय नामा? मा होनो दिनैयो जोङो माबायावहाय थांगोन सिमलानिफ्राय मनालियावहाय थांगोन आरोना। So बेयावहाय जोंहा माखासे पइन्ट थागोन जेरावहाय जों राखिगोन आरो जेरावहाय जोङो नायलांगोन मा नायलांगोन बेखौथ' नोंथांमोना थाम्बनेलावहाय एसेबाबो मिथिखाबाय। अब्लाबो आं दा बुंथ'बाय थाला, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। नै दा जोङो लागेजफोरखौबो दिहुनखाबाय। सिमलानि हटेलखौहाय चेक आउट खालामसै, ओमफ्राय नेक्स्टआवहाय मनालियावहाय हटेलखौ बुक खालामखाबाय आरोना, बेयावहाय थांलायनोसै। स' गाइस आंनि आउटफिटखौ बोरै नुदों दिनैयो? ब्लेक स्वेटार पार्पल कालार, केप पार्पल कालार, a bigger purple color is I love purple. So नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो? थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो एसे खावलाया दिनैया गोजा गोजाद्राय जाद्रायबाय नामा जोंनिया? नोंखौ पिंक कालारदो जि समायदों। आय' जोंहा बिमाखौ नायनाय मिनिनानै मिथिला मानो लाबाय थादोंलाय मिया सानसेखि रानि होनना बुंनाया नंमारगौसोलै। सानसेखि रानि बेसा नुमारदो बाबाखौलाय नायनो। वाव सो हेन्डसाम, बिराद हेन्डसाम नुमारदोलै। सानसेसो दोनदों बे कालारा। नोंनियाथ' फैया ओमफ्राय जोंना लागेजफोरा लांगासिनो। सरि लिफ्टजोंहाय गाहायाव थांलायनोसै, लिफ्टनिफ्राय थांलायनोसै। नोंखौला बाबा नांखाला इखौथ' दायो नाया होमबा नायो नायबाबो। बोरैबा जाजोब्बायना जोङो जि गोबाव जबाय थानानै। मेंजोब्बाय गाइस, मा होनबावनो मा होनो दायो जोङो दसे दैसै माबा माबि बाहेरायाव थांना लानोसै नैबेयावहाय नीलम हटेल रेस्टुरेन्टआवहाय। स्प्राइट लायना फैनां थां। बाबा रेड बुलखौबाबो लाबो। रेड बुल तु गारि में चलो। रेड बुल आई गोजौनिया थार सान्दुंखायनो कफि गानदों आङो आरो गरमजों थैनोसै। आं स्वेटार गानना लाबाय, दा चेन्जबो खालामजाला माबो खालामजाला मोनहैबासो जासिगोन दा। हरथारा नायनाय आखाइ फारसेथिं मबाइल केमेरा हमबाय थादों आङो। अननाय होननाय बुस्थुआनो गैया। जों मोनसे जायगायावहाय राखिबाय, राखिनानै दा मोनसे भिउ नायनो नागिरदों आरो फट' खेबनोसै।
गारि आइलायाव थाबाय मालाय जि गरम मोनबायलै आयाव स्वेटार गानना फैनानै जोंलाय सानदोंमोन बाङाय गुसु जागोनदां होननानै सेस बर्बाद हो गया इखिनियाव फै Oh, dasu sandung fैना बरिया नुदो जों दा थाइबें जानो नामायदो जा खालि जानायल' इसोर सानै मानसिया 이키나 가야 이키나 가야 लामा ओरैबायदि समायना लकेसन दङना आयौ माने ओंखारनाबो जोङो बारा नायबाय थायासै आरोना बेयावल' ओंखारबाय ओमफ्राय बाखिखिनियावथ' एसे ट्राफिकबो जायोना ओमफ्राय बेयाव ओंखारासै आरो लामायाबो फिसाथार गिनोबो ओंखारो ओमफ्राय जोङो थाब नायनानै फैबाय आरो सिमलानिफ्राय मनालिसिम थांनो थाखाय बहुत माने सानसे लानानै जाखायो होननानै बुंबाबो मिस्टेक जानाय नङा गोथाव नंगौना नङाथाय हा आं जायालै मोनहाय बें गोथाव हले मोनसे स्टिक बिहरबाव नानि आंखौ अनथारा बाङाय हारसिं जाबाय थायो जाहैनोसै गारियावनो जाहैनोसै क्या खाया है तरमुज आं जानो हालालै मोजाङानो जायगायालाय बिराद मोजां ओमफ्राय दा जोङो अन दि वेनो दङ नैबेलाय गारिया जोंना हाजो अन्थाइ थांनांगौ दायो जोङो गाइस नैबे दायो जिथु माबा नुदोंना मा होनो हासुं बायसा सिङाव हाबलांनाय हाजोनि बियो 3.5 किल'मिटार दङ आरोना लामाया हां मोना मोनलायलायदों नानि मोना आंथ' मोनाखै खिन्थु गोदोनो सिगांनो नुना गालांनायनो आरोना इंराजफोरा बेखौ नुबाय मोजां मोनबाय नुनानै एसेबां गोलाव सिंथिं थांफेराखैमोन जोङो वाटार राफ्टिं खालामनो थाखाय फैदों आरोना बेयावहाय दे फैदो दायो जोङो वाटार राफ्टिं खालामगोन नालाय बेखायनो ड्रेस चेन्ज खालामनांगोन बेयावहाय चेन्जिं रुम दंखायो नालाय ओमफ्राय चेन्ज खालामनानै थांनोसै नङाबाथ' जों बिदिथ' थाङा दा जों दायो नै चेन्ज खालामनो थांगासिनो जामा बाबा बायसान बेले सार्ट गाननानै बाबानि सार्टखौ जा गस्लायानो गैया माखौ गाननांगोन नालाय गैया होमबाबो इयो थाबनो रानो जोंनिया इयो माने दै माबाबाय थाया आरो
थांगासिनो मिथिलाय लांबाव नै जोङो बेबायदिनो गाखोलांगोन आरो चलो चलो रुको भैया रुको ayo masih belum wow harus berarti kegennya sih it's pretty cool दायो जोङो रेडि जाबाय थांनोसै गाखोनानै everyone hello हाँ what's your name मैडम Gemsri हाँ दूसरी मैडम आपका मैडम आपका सर कहाँ से आए हो आसाम से तो ये ब्यास रिवर है इसमें आपका स्वागत है हमारे यहाँ पे स्वागत करते हैं वेलकम टू ब्यास रिवर राफ्टिंग एंजॉय करेंगे अभी गो फॉर हाई साइड गो लीन बॉडी लीन माउथ क्लोज हेड डाउन लीन बॉडी लीन लीन बॉडी लीन टच करो आगे तो कैसा लग रहा है आपको राफ्टिंग में एंजॉय कर रहे हो नेक्स्ट टाइम लोगों के साथ बोट पलटने के लिए हाँ सही है सही है कैमरे में बनाओ ऐसा फिर सामने देखना है क्या बोलते फिर से जाना जाओ फिर गो किसी साइड जाओ एक हाथ से इसी तरह पकड़ना इसी तरफ दूसरा हाथ छोड़ दो इसी तरह पकड़ो दूसरा हाथ भी ऐसा ओके माउथ क्लोज ओके
चलो आप अच्छे से बैठो मैडम। हेलो मैडम जी, हेलो एक्सक्यूज मी, आप ऐसे बैठो। हाँ हाँ, अभी रोप छोड़ के दोनों हाथ छोड़ दो, ऐसे लाई डाउन, ओपन हैंड। अरे कुछ नहीं होगा, ओपन हैंड। हाँ मैं आऊँगा, ओपन हैंड करो। हेलमेट निकाल दो इसको। हाँ हाँ चलो ओपन हैंड करो, ओपन हैंड करके थोड़ा छोड़ दो। हाँ बस ठीक है, बस खड़े नहीं होना है, लेटे रहना है, लेटे रहना। मुझे कौन लेके जाएगा? कोई बात नहीं, कोई बात, यहीं है, साथ में रहेंगे। मुझे क्यों डरते हो? डरने वाली कोई बात नहीं है। बिराद मोजां नांदो गाइस। सेकेंड टाइम एक्सपीरियंस आंनि लाइफआवहाय। ओए इसमें कुछ है, स्टोन है। आप आराम से लेटे रहो, लेग बोट के साथ टच कर दो, फ्लैट। ओके, नीचे स्ट्रेट नहीं करना है, तो स्टोन लग जाएगा। ओके उतर गया क्या? हाँ आपको देख के उतरा होगी, आपको देखा ना, तभी उसमें भी लेडीज है वो, तब देखा भी वो जा रही है तो हम भी जाएंगे। हाँ मछली तो नहीं है? ऐसा कुछ नहीं, छोटा छोटा मछली है, ओनली 2 kg का स्मॉल मछली, 2 kg। वो बाइट नहीं कर रहा, बाइट नहीं करेगा। कोई बात नहीं, लेटे रहो, लाई डाउन, आराम से लेटे रहो, कोई प्रॉब्लम नहीं, लेटे रहो, कोई बात नहीं। डरते क्यों हो, मैं आपके साथ। अरे कोई बात नहीं डरने की, हाथ छोड़ दो, हाथ छोड़ो, आराम से आराम से, डरने वाली कोई बात नहीं है। अकेले डरती हूँ मैं। अरे आप अकेले कहाँ हैं, इतने सारे लोग हैं। और हाँ ये हेलमेट दे दो सर, मैं इनका हेलमेट दे दो। चलो बैठ जाओ अभी, हाँ अभी नीचे बैठ जाओ, गिर जाओगे। हाँ मैडम को आगे बैठो दो, आप यहाँ पे बैठ जाओ। नहीं ओंखारबाय जोङो गोजांदोंबो बाबायालाय हा गोजांबाय जोङो ड्रेस चेन्ज खालामनो थांगासिनो नै सिजोमजोब्बाय खानाय सानाय सेस सिजोमजोब्बाय नै ड्रेस चेन्ज खालामनोसै नै सोलायना फैबाय जोङो गोजांजोब्बाय खानायाबो रानबाय एसे एसे होमबाबो बारा रानजोबाखै आरो गारियाव गाखोनोसै आं दा जि मेंबाय मा मोलेले नुखो आयौ मेंबाय गोसोम जालाय आंना गुस्थियानो गाइस दायो जोङो मानालि सफैबाय दाबो मोनायाखैनो मानालियावहाय हिमाचलावहाय 7टा जाबाबो मोनाया 7टा जाबाय मोनायाखै 7:30सोआवसो मोनायो माने मोनायानो कल मिलते हैं जोंनिया मोनफैबाय मानालियावहाय हटेला स' दायो जोङो चेक इन खालामनो थांगासिनो So guys, नै जोङो मानालिनि हटेलावहाय मोनफैबाय स' आङो रुमखौहाय शर्टलि नोंथांमोननो रुम टुर खालामनानै दिन्थिनोसै स' नै जोंना रुमा बेयावहाय जाबाय आयना जेरावहाय जोङो देलायो मोसायो जोङो नायो बे जाहैबाय जोंना गद्रेज ओमफ्राय नै बिथिंहाय दङ बेलकनि So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye